बाक्सा जिल्लायाव दैबानाजों लोमजानाय जायगाफोराव रायजो सभानि सोद्रोमा एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा दुखुथिया सुबुंफोरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे दुखुथिया थासारिनिफ्राय रायजो राजाखौ रैखाथि होनो गोख्रोङै खामानि मावगासिनो दं होननानै जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायो। आसाम नाङैनो दैबानाजों लोमसावजानानै खुरखाजाना गिख्रंथाव थासारि सोमजिदों। गुबुन गुबुन ओनसोलनि बायदिनो बाक्सानि सालबारियावबो दैबानाया उन्दुनो ओंखारहायै खालामदों जायगानि रायजो राजा सुबुंफोरखौ। बेखौ लानानैनो एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा सालबारिनि एलेङाबारियाव दैबानाजों लोमजानानै भुगिनांनाय सुबुंफोरखौ नायगिदिंफैदों। लोगोसे बेबायदि दुखुथिया जाथायनि थाखाय रैखाथि होनो सरकारा गोख्रों नोजोरजों खामानि मावगासिनो दं होननानै दुखुथिया रायजो राजाफोरखौ फोरमायदों। जुब जुब अखा हाबाय थानायनि थाखाय गोबां जायगायाव दैबाना जाबाय आरो न' लोमजाबाय आरो गोबां जायगायावनो जोंनि रायजो राजाफ्रा दुखु खस्थ' मोननांबाय, सोरबा सोरबा रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय। दा जोंनि बाक्सा जिल्लायावबो मोननैसो जायगायाव रिलिफ केम्प दङ। आङो दासो जोंनि बे फातिमाबाद JLP स्कुल बेवहाय नायनानै फैदों। बेवहाय गोबां न'खरा आश्रय लानानै दङ आरो आं गोबां जायगायावनो नायबाय, गासैबो ओनसोलावनो दैया माने बुंफबजोबनानै न'आव थानो हायै बायदि अबस्था खालामदों। दा बे थासारिखौ जों बयबो खस्थ' मोनदों, जों नुदों बयबो। BTC सरकार हिसाबै, आसाम सरकार हिसाबै जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ बोरैबा रैखा खालामनो हायो बेनि थाखाय जों नाजाबाय थानाय जादों। जोङो गासैबो ओनसोलाव दा नायजोब्बाय। आं मिजिंथिदों जोङो मिथिंगानि जि दुर्जग बेजों जुजिनांगौआ बारा माने गोरलै बाथ्राबो नङा। बे बाथ्राखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। सरकार हिसाबै जोङो जोंनि बे दुखु खस्थ'निफ्राय रैखा मोननो थाखाय सरकारि भाबै जोङो जेरै नाजानांगौ जों बिदि नाजाबाय थादों। रिलिफ केम्पफोराव जोङो जानाय लोंनाय जों होदों आरो बेवहाय देहा फाहामनांगौनि थाखाय मुलि डक्टर जों बेवहाय होनाय जादों। गासैबो बिथिङाव जाहाथे खस्थ' मोननाङा, जिउ खहा जाया, बे बागै नोजोर होनानै जोङो जोथोन लानायनि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360